बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव बरायना लाफिननाय जाबाय। एक्चुअलि आं दिनैहाय जाय मानसिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों दिनै बे सुबुङा गुबुन मोनसे पार्टियाव हाबहैदों, बुंनांगौ जेबो गैया, बास मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय बिथाङा बुंदों आंहा बुंनांगौआ बेनोल', दिनै BTIC आव जोंहा गोजोन फैदों बा स्रि बा गोजोन मोनसे थासारि फैदों। नंगौ, बिथाङा बुंनो हागोन ना जाय मानसिया दिनै गोजोन थासारि न'आव जिरायना मोजां मोनसे निउस फरायनो हादों होननानै? सोरबा सासे सानै हानो हागौ, आं नामखौ थांखिनो गोसो गैया, सोरबा सासे सानै हानो हागौ। दिनैलाय मानोथो XNDP इउनाइटेड फराम दाफिननो गोनां जादों? दिनैलाय मानोथो इउनाइटेड फराम अफ XNDP दानानैबो दिनै मानोथो दिनै प्रेसार ग्रुप हिसाबै मानो दाफिननो गोनां जादों? जाय सुबुङा बुंदों गोजोन थासारि फैदों होननानै, बिथांनाव आं सिदानो कुइसन, इउनाइटेड फराम अफ XNDP मानो दाना लाफिननो गोनां जादों? खुन सनितपुर, ढेकियाजुलि, चिरां, बाक्सा, उदालगुरि बेफोराव मानो XNDP इउनाइटेड फरामखौ दाफिननो गोनां जाखो? जाय सुबुङा बुंदों, नामखौ बुङोब्ला बिथाङा गाज्रिबो मोनगोन। आरो जाय मानसिया मोनसे जायगायावनो थिग थानो हाया, बे मानसिया हाजारता नों पार्टि सोलाय, हाजारता गस्ला सोलाय, बे मानसिया मोनसेबो जायगायाव मोजां सोलिनो हाया। बे खोथाखौ मोजां बुजिनानै लानायाबो मोजां। आं माबे स्टेजाव दङ, आं माबे लेभेलाव दङमोन, आं सानसे समाव मा बाथ्रा बुंदोंमोन, बेफोर बाथ्राखौ गोसोखांनाया मोजां। आं मोनसे जायगायाव हाबहैनाय लोगो लोगोनो दे सोरबा सासेखौ गरायबाय थागोन, गोजोन थासारि, सोरबा सासेखौ दे बिराद माने माबा खालामगोन, बे मालाबाबो जानो हाया। बे नोंदि बिनि जाखिनि फंसे बाथ्रा बुंनायावनो गोजोन होनबा नोङो माबा मोनसे दंदेरखायो बिनि सिङावहाय। ओंखायसो नोंथाङा दिनैहाय गोजोन थासारिनि बाथ्राखौ बुंहरदों। गोजोन थासारिनि खेथ्रआवहाय आं दाबो मोनथाम खेथ्रआव बुंगोन: एक्सटर्सन, किडनेपिं, फेक इनकाउन्टार, नंखाय दायाव गावजानाय, बे बुस्थुआ गैया जानानै दं। थेवबो दिनैनि दिनाव फेक इनकाउन्टारा एसेब्लाबो सोलिनो हमनो नागिरो। सिखावै बोखांना लानानै थांनानै बा बबेबा जायगायाव दोनखुमानानै बा माबा मोनसे मावनाय, बे खामानिया जाबाय थायो दाबो। दिनै होनबा जों मा गोजोन थासारि फैदों होननानै बुंदों? बबे बिथिङाव गोजोन थासारि फैदों? मानोथो XNDPनि जोंलाय मानोथो दिनै इउनाइटेड फराम अफ XNDP दाफिननो गोनां जादों? होनांगौफोरखौनो दिनैसिमबो होजोबनो हायाखै, बुंना होनो हायाखै दिनैसिमबो। आरो जायफ्रा दिनै मुंख्लं जानाय न'खर, जायफ्रा गावथारजानायनि न'खर, बेफोरनि गेजेरावहाय दिनै साख्रि बाख्रिनि खोथा थाबाय, बेफोरखौ होनो हादोंना? जाय सुबुङा दिनै गोजोन थासारि होननानै बुंदों, सिदायै बुंनो थाङोब्ला दाखालिसो दिनै गुबुन मोनसे पार्टियाव हाबहैनाय रुंगुल बर', बिथाङा बुंलाय, नोंथाङाथ' जोंनिख्रुइबो बहुत गोरों मानसि, नोंथाङा बुंलाय XNDPनि खेथ्रआव नोंथाङा दिनै गोजोन थासारिनि खोथा बुंदों। XNDPनि न'खरनि मानसिफोरनाव थां, XNDPनि सेंग्राफोरनि न'आव हाबहैनानै नोंथाङा सों, ओमफ्राय स्टेटमेन्ट खनसे लाहैथां। रुंगुल बर' नोंथाङा, आं सिदा बुंगोन, नोंथाङाबो सासे रिपर्टार, सिदा सिदि बाथ्रा। दाखालिलाय मानोथो दिनै सासे पाब्लिक, सासे बिना बिसियानो गावथार जादों, बिनि दिनै फिसाइया दिनै आथिङा लेंग्रा, दिनै रनजित बसुमतारिनाव खामानि बिनो थांदोंमोन, न' सोलिनो आन्था, न' सोलिनो एसे बिहैदोंमोननो, बेखौबो हराखै दिनैसिमबो। बे गोजोन थासारि सफैदों नामा? XNDPफोरखौ दिनैहाय मा होननानै बुंदों, न'आव दोनफैनो हादों। प्रमद बर'आ बुंदों दिनै न'खरनि बिदा फंबायनो होफैनो हाबाय, दायथ'आनो जोब्बाय। बे टाइपनि खोथाखौ बुंबाय थादों दिनैहाय बिसोरो। माबे बिथिङाव दायथ' फोजोबनो हादों? बे खोथाखौ बुंनायाबो मोजां। रुंगुल बर' नोंथाङा, दायथ' जोबाखै दिनैसिमबो, मिथिबाय? XNDPनि दैदेनगिरिफोर, गबिन्द बसुमतारि, नोंथाङावबो दायथ'आ दङ, जिहेथु नोंथाङाबो सासे डिपुटि चिफ, नोंथाङाबो सासे दायथ'गिरि। ओंखायनो नोंथाङाबो बेखौ एसे साननाया मोजां। मानोथो दिनै इउनाइटेड फरामालाय बे खर'निफ्राय बे खर' मोननायनि मोनैनिखौलाय प्रेसार ग्रुप हिसाबैलाय मानोथो दाफुंनो गोनां जादों, दाफिनबाय थानो गोनां जादों? मानो? जाहोना मा? बेफोरनि जाहोनाखौ
खोन्थानानै हो ओरैनो प्रब्लेमा जोब्बाय आरो सासेया मा होनना बुंबावदों रन्जन दैमारिनि बरननांगौ सासे हिर' होननानै बुंदों बिथाङा नंगौ रन्जन दैमारिया सासे दिनैहाय बर' हारिनि थाखाय दिनैसिमबो दासिमबो जेलाव थागासिनो दङ बेफोरनि खेथ्रआव नोंथांमोना मावगासिनो दङ होननानै बुंदों डिक्लेयार होनो नाङा जायखिजाया जोंनो बे रन्जन दैमारिखौ नांगौ दिनैसिमबो गफुङाखै जाफुङाखै बेफोरबो मानोथो सोफिननो गोनां जादों ओरैनो दा बुंनोसो मोजां केसा बिना बिराद गिदिर बेफोरबायदि गिदिर गिदिर केस दङ मानोथो एकर्ट जाखो होमबा बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादों दिनै एक्स एनडिपिनि न'खराव दिनैसिमबो दाखालि आंनाव सासे लाइजाम हरनानै दोनबावदों आं दिनै पाब्लिक खालामाखै गोबां मार्टियास न'खरफोरा दिनैसिमबो मोनाखै सासेबो 5 लाख ओरैनो नोंसोरो दिनै खुगायाव बुंदों महाथो होनो हादों बबाव सोर साबेसेनो होनो हाखो आरो केसनि खेथ्रआवहाय सोर साबेसेनि केसा जोबखो आरो 4 लाखनि खेथ्रआव आं बेखौ दिनै बुंफिननो गोसो गैयामोन रिपिट खालामनो गोसो गैयामोन बुंबाय थासिगोन दाथ' 4 लाखनि खेथ्रआव रावबो मोनाखै केसनि बिथिङाव चिरां डिस्ट्रिक्टआव खैला मैला थाना आउटपस्टनि आन्दाराव थानाय मा होननानै बुङो सासे सहाय होननाय दङ बिथांनि केसा दिनै कार्बि आलंआवसो होनबा दिनै बेफोरो दिनै मोनसे वारेन्ट फैयोबा थांनो गोनां जायो बिनो इउपिपिएल सरकारनि बे इएमफोरा हरदोंना 5-10 हाजारसोखौ नोंथांमोना जुदि एनडिएफबिफोरखौ जुदि एक्स एनडिएफबिफोरखौ मोजां बजबदोंमोनबा इउपिपिएलनि मानसिफ्रा बै सुबुंनो हरदोंना गारि खरसखौ केसनि हाजिर जाहैनो थाखाय हरनो हादोंना आरोबाव बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो सान्तिपुर साइड ना मा बे साइडनिनो मानसिया रनिखाता थानायाव गोग्लैयो बिथांनि आथिङा दिनै गावफ्लेजानानै गुलि गरनै नांनानै आथिङा दिनै मोजां खामानि मावनो हाया गथ'फोरखौ दिनैहाय मोनसे मोजां थासारि होनो हायाखै बेफोरनि खेथ्रआव मोजां मोननांगौखौ होनो हादोंना एक्स ग्रेसियानि खोथा बिथां जाय मानसिया गुलि नांजानानै थानाय बिनि बिसिया दिनै सोरनि नामाव थैदों बै बे सासे सुबुंनि थाखाय थैयाखैबा बै बे सासे दैदेनगिरिनि थाखाय थैयाखैबा बै बे गादियाव जिरायनाय दैदेनगिरिफोरनि थाखाय थैयाखैबा सोरनि थाखाय थैदों बे सासे दैदेनगिरिनि थाखायसो थैनो गोनां जादों थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गोबां खोथा बुंबावनांगौ दङमोन थेवबो मैया दाखालि आं फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों आबसुआ दाखालि जिथु स्टेटमेन्ट होदों बिथांमोनाबो ड्राग्सनि नोंथांमोना दिनै 2 घन्टा 3 घन्टा ड्राग्स जानायनि धरनाखौ रेलि होबाय थायो नोंथांमोना दिनैहाय बेफोरनि खेथ्रआव मा सानदों पिकनिक स्पटनि खेथ्रआव जों दाखालि बुंदोंमोन देरहासार इस्लारिजों आंजों दिनै नोंथांमोना मा खालामदों बे पिकनिक स्पटआव दिनै नोंथांमोना मालाबा नायहैफेरदोंना हाबहैनानै नोंथांमोना हाबनानै सिङाव मा जामारदों पिकनिक स्पटआवहाय बबे खनायाव मा जादों बेखौ एसे मोजां सुलु ला बिनि उनाव स्टेटमेन्टखौ होनायाबो मोजां जागोन होननानै आं सानो नोंथांमोना दिनैहाय 2 घन्टा एवारनेस प्रग्राम लादों आंहा बुंनांगौ जेबो गैया मोजांनि बाथ्रा ड्राग्सआ दिनैहाय गुलिनिख्रुइबो डेन्जारसिन बिनि फारसे नोंथांमोना सांग्रांथि लाबोबाय थादों बेखौ आं मोजां मोनदों एक्स एनडिपि इउनाइटेड फरामाबो दिनै बेफोरनि सायाव एसे गोख्रों एक्सनखौ लानाय जासिगोन गानजायानो होन ड्राग्सआनो होन हाया जानो हागौ थेवबो मोनबानो हमगोन पुलिसनो हरनायनि मोनसे पलिसिखौ लादों ओंखायनो जायफ्रा ड्राग्स जाग्रा आरो आबसुनि बिथांमोनाबो ओरैनो एवारनेस प्रग्राम खालामबाय थाबा जानाय नङा बेफोरनि फारसे नोंथांमोनाबो ओंखारनांगोन ओरैनो बुंबाय थाबाबो जानाय नङा जोंनि इउनाइटेड फरामनि एक्स एनडिपिफोराबो हानायमानि हमनोखौ नाजागोन आरो ओंखारगोनबो बिदियावहाय आरो हमगोनबो बेखौ प्रुफ खालामना खोन्थागोनबो ड्राग्सनि बेलायावहाय जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिनि सोरबा सासेखौ हमग्रोनांगोन अब्लासो बिनि उनावसो थिग जाहैगोन नङाब्ला हानाय नङा थ' आबसुनि मानसिफ्रा जोंनि सायाव जाखिनि बाथ्रा बुंदों जियानो जाया मानो सोरबा सासेखौ दिनै बुंबा जों बुंनायखौ नोंथांमोना गाज्रि मोननानैबो बा माबा मोनदोंबा बे नोंसोरनि खोथा जोंहा बुंनांगौ जेबो गैया नोंथांमोना दिनै 4थासिमखौ होदों आरोबाव बिनि सायाव नोंथांमोना पिकनिक स्पट जि जायगायाव स्पट जादों बेवहाय थांनानै हाबहैनानै नायग्रो आं हाबबावगोन पिकनिक जि जायगायाव स्पट जादों पिकनिक स्पट आंबो गिदिंगोन बिनि सायाव आंबो नोंथांमोननि सायावहाय नोंथांमोननो खोन्थागोन हानायमानि बे सानसे साननैनि गेजेराव आं थांगोन
हाबहैगोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखौनो दोनथ'बाय जय बर' हारिनि